Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Boro Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं मोननैसो आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअफोरा मा स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर बुरि पेन्सन मुंनि गोदान मोनसे बैसागु अफिशियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे दायो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथांमोनखौ। आरो बुरि पेन्सन बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारि बिथांजों लोगोसे उषारानी ब्रह्म बिथांमोन। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बुरि पेन्सन बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो बे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनसिगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय आं मोजां मोननाय एक्टर। ओमफ्राय लोगोफोर आं मोजां मोननाय एक्टर आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया ब्रह्म बिथांखौनो। स' लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां आं मोजां मोननाय एक्टर बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थाथ'दो। स' लोगोफोर नोंथांमोना आं बिनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिप होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।